खा हेलें साखे हामजा थांकानो न निनि तमुं न सियानि बागै न आं सियानि आनि न जाया आनि कपाल से हामिया बख्रि अंगै कियक सागै नोंआनो फुनुखा मुसां दिउै मटम बाहाय मानफ्रुखे कसम बमब्रायबाय बेरें जाखा सारे गामा कोरै दारि कमा कोरै आकार इस्कार कोरै निनि थानि कुनु मायासि कोरै नों बाय आं बिसा बिसनै हामजालाय फायखा ताबुबो आनि खानि बोलायो निनि आनि कथमा सुइजक दंगो हुइबो जाइया सुइबो थाइया बो ताबुबो दंनाय उलुबो दंनाय बो थैया साग न दंनाय